गिबियाव आफा इसोरा बाख्नाय जाथों। बेजों लोगोसे बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोनि गोजोननायखौ जासिहरबाय। बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों, जाय जोहोलावा गेस्ट्रिक आलसारजों बेबायदिनो बिबुआव गाराय जानानै गोबांथार सैनांदोंमोन आरो डक्टरफोरनाव थांदोंमोन। डक्टरफोरा हायाखै। जोबनायाव खासिकत्रा सेन्टारखौ खोनानानै खासिकत्रा सेन्टाराव फैबाय आरो आर'जनि गेजेरजों उदै बासिनायनि गेजेरजों बिथाङा गेस्ट्रिक आलसारनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हाबाय। नोंथांमोना बिथांनि टेस्टिमनिखौ खोनासंलांदो आरो बिथांनि सोखाजानायखौ फोथायनो गोनो गोथो मोनदोंबा आङो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनो नाजागोन। नोंथांमोनहा फन खालामनानै सोंहरनानै बिथांनिफ्रायनो मिथिनो हागोन। नोंनि नामा मा नाम? आंनि नामा अबिनार नार्जारि। गामिया सबायझार। डिस्ट्रिक्टआ क'क्राझार। नोङो मा बेमार जायामोन? आङो गेस्ट्रिक आलसार बिबुआव गाराय एसे जादोंमोन। ओमफ्राय डक्टरनाव नायदोंमोन दा? डक्टरा नायदों, सिभिलाव थांदों। सिभिलावथ' मिथियाखै ओमफ्राय ओरै सिभिलनिफ्राय डाइरेक्ट माबायाव हरदों बङाइगावआव एन्डस्कपि खालामनो। ओमफ्राय बाहाय फैनानै आंनि गेस्ट्रिक आलसार जानाय बिबुआव गाराय जानायखौ मिथिलांदों। मुलि जादोंमोन ना? मुलि जादों, हामाखै। मारै जायोमोन नोंना? जानायाथ' सानफ्रामबो गोबायो, थानो हाया। ओंखाम जाबाबो गोबाब जायो? औ, ओंखाम जाबाबो गोबाबाय थायो सानफ्रामबो। जानोनो हाखाया ओंखामखौनो। ओमफ्राय बोसोरबेसे जाखोमोन? बेमार जानाया बिदिनो 1.5 बोसोरसो जाबायमोन खोमा। बिदिनो जालाय हामलाय जाबाय थानानै। ओमफ्राय बोरैहाय बाहाय सफैखो नोङो? बेवहाय जेब्ला उनाव जाफिननायाव आङो सिभिल हस्पिटालाव सिभिल MRM आव लानानै थांदोंमोन। लानानै थांनाय बाहाय सानब्रै थानानै फैदों। न'आवबो एसे आदैनाव थायोमोन नालाय आङो बाहाय फैफिनदों। ओमफ्राय होमबा जोंनि बिमाबो दंहैयोमोन। ओमफ्राय थांनानै आदैमोननिफ्राय आंखौ लानानै फैदों आबै ललिता मोननाव। आबै ललिताया खिथाबाय प्रेयार सेन्टाराव लानानै थांसै, बाहाय हामगहैगोन बियो होननानै लानानै फैनाय जादों आं बाहाय। खासिक'त्रायाव ना? औ, खासिक'त्रा प्रेयार सेन्टाराव। ओमफ्राय फैनाय अबस्थायाव माबा अबस्था मोन? फैनायावथ' बिराद सिरियासआव जानानै फैदों आङो। ओमफ्राय जेब्लानाखि फैबाय थायो अब्ला नैबे प्रेयार सेन्टारनि गेट हाबफैनाय लोगो आंनि गोबानाया बन्द' जाजोबदों आरोखि ना गासिबो। खनसेबो गोबाफै गैयासै आं बाहाय फैनाय लोगो लोगो। ओमफ्राय सानबेसे फारसेन थाखो? 21 दिन। 21 दिन फारसेन जाबाय ना? दा नों हामबाय? औ, आं गासिबो हामबाय दा। जिसुआनो फाहामबाय ना? औ, जिसुआनो आफा इसोरानो। ओमफ्राय बे सोर? बे बिमा आंनि आइ जायोना? दा नों न'आव थांसै? औ, आंथ' दा न'आव थांसै। आंनि बेमारा हामबाय, थांसै आं दा।